Kiran Kumar Jamatia Abu Dhabi, Madam Jamatia Abu Dhabi, Bukan Dr. Kita Punishment Malina, Abdama Bhassi Mania, Hai Katoba Tolina, Hai Katoba Tolika, yes, long live, yes, long live, we want justice. Ne subai ringjak sara notice gona obostan asuklayo Tripura hobo Tripura Student Federation ni bising tuike dini o gona obostan jengjaka o gona obostan bising tui जों अबनो खरां तिसाओ 4 तारिख डिसेम्बर जे नागालेण्ड आसाम राइफल फोर्स नि गुलिबाय आरोनि बररक 14 जना थैया आ 14 जना थैमानि बेलेखेनि जों दुखु प्रकाश खालायो जिनि त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन नि बिसिंथिखे त्रिपुरा हानि जत्त बसारंनो ताइ नोटिस बाक्सा जागाओ ओ आपसा आइन रसा जायाको आमनो इमिडिएटली उइथड्र खालायनानै हेकाबा रिमुभ खालायनायनि बागै जिनि कबमुं सेंट्रल गभर्नमेंट थानि ताइ आबनि लगलगि जिनि टियासार खरांनै हाबिलदार मारहानसिन जमातिया नायक सुबिदार किरण कुमार जमातिया borok boni staff ni bisingono guli khai buthaka abu thamano जों DSF belekano joliwo tai selango tai thunarong nukungo boni family khoroksa sakiri tai compensation 50 lakh abo hake o sukanto das no bono je दारा तंगमानि इंडियानि पेनल कोड तंगमानि अनुसारे बना शास्ति नानानि बागै DSF जों खरां तिसाओ आनि मुं विश्व कुमार देबर्मा DSF प्रेसिडेंट जों तिनि सालसानि बागै न जुदि न ए त्रिपुरा हावो जिनि त्रिपुरावो ओ आपसा आइन मे 2015 न चिनरनि उइथड्र खालायजाखा जों बहाबा हायनो दिनै जे नागालेण्ड जे अबस्थान दंमा हायनो एक समय चिनो त्रिपुरा हावो त्रिपुरा सरक आमतेखनो खायजागै दं माने वंचित खायजागै दं माने गुलि खायजागै दं माने जोंनि आन्दोलन ए TSF नि आन्दोलन बायनो दिनै आबो रिमुभ माफ खालाया जों अबनि साना जायो दिनै एरें ए जे जिनि त्रिपुरासा मारहाजिन जमातिया बाय किरण कुमार जमातिया एरें गुली कगै बथाजां माने ए तिनिनो DSF अरनो जों खरां तिसावै सावो नेक्स्ट DSF आबो हाय खायनानि रेगलाक त्रिपुरा हबो जिनि जे सेबु खायतनारे र गोसां खाय सेबु खायनानि बागै जों सुजुग रनाय DSF आबो से सानाम